दुलाराय बर' फरायसानि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया दाब दाब जायगायाव खुंनाय बायदिनो दिनै पर्बतजरानि शैलेन्द्र नाथ ब्रह्म स्टेडियामाव दिनै 17 आगस्त जोबथा फाइनाल। बे हाबाफारियावनो 2 रिंगायाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया। नोंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव जोलुर बादायलायनाय खुंगा बाथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि बादायलायनाया दिनै 17 आगस्टआव नारा-नाथा जुजिनायनि गेजेरजों ट्राइब्रेकारनि जोहै बिसमुरि हानजाया 1 गलजों देरहासार जानो हायो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों खुंजानाय 13 बोसोर बैसोनि जे फुटबल बादायलायनाय बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजोरथियारि मावथांखिनि बाहागो आरो बे जोबथा गेलेनाय बिसमुरि आरो रामफलबिल दख'रा जों बेवहाय फाइनाल मेच गेलेगासिनो दङ आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बे गेलेनायजों लोगोसे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि खालामनायाव गेलेनायनि गेजेरजों मोनसे लामा जिहेतु दिनैहाय माहारि फोजाखांनायनि थाखाय गेलेनाया मोनसे माध्यम आरो बेनि दारै जाहाथे जोंनि गुबुन गुबुन बैसोनि लाइमोननि जे गेलेनायनि फारसे जाय बिथांमोना गोसो दङ बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे आरो गुबुन गुबुन जाहाथे लाइमोनफ्रा मोजां गोथों लामा लानो हायो गावारि डिसिप्लिनजों लोगोसे समाज न'खर गासैखौबो नोजोर बोनानै ड्राग्सनि हेंथायै आरो गुबुन गुबुन फेग्रा बेसादनि हेंथायै जाहाथे गसंथानानै थांनो हायो मबाइल एडिक्सननि हेंथायै गसंथानानै थांनो हायो लेखा फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ जाहाथे जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि मोनसे गोथों लामा जोङो दिनै गायसननायनि राहायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजादों आरो बड'फा फुटबल क्लाबनि मुङै जों बिथांमोनखौ बे क्लाबाव जों स्कप होदों आरो आन्डार 13 गेलेगिरिया देग्लाय बड'फा एफसिआ आसाम लेभेलनिफ्राय नैथि मोनसे टीम हिसाबै इन्डिया लेभेलाव इउथ लिग गेलेहैगोन आरो बिनि थाखायनो जों गोजोननाय मोनदों आरो उन समावबो जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ जों बेबादि थुलुंगा होनानै मुंदांखा स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेगिरि जाहैनो हायो बिनि थाखायनो जोङो बे आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनखौ जों खुंबाय थागोन।